गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आङो हामबाय होनो। जोङो दिनैहाय बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन लोगोसेनो आदिबासि कमिउनिटि सेल जोङो जथायै जोंनि सदौ दरं जिल्लायाव थानाय मंगलदैनिफ्राय ACCF केन्सार केम्पनिफ्राय माने सेन्टारनिफ्राय जोङो लेंनानै लाबोनानै नैबे आयदाखौ बानायनाय जादों। बेयावहाय जोङो सुक्लाय VCDC जोंनि भेरगाव ब्लक BPF सिङाव थानाय बे भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय सुक्लाय VCDC आव जोङो बानायनाय जादों। बेखौ दासान्दि जोङो जिहेथु बयबो मिथिखायो केन्सार बेरामा जोंनि ओनसोलावनो जानानै दङ। माखासे जेनेबा उदालगुरि डिस्ट्रिक्ट माने आसाम अल आसाम इन्डियानि भितरावनो अल इन्डिया आसाम आरो लोगोसे उदालगुरि जिल्लानि भितरावनो जोंनि सुक्लाय हालामाव बांसिन केन्सारनि बेराम रोगिफ्रा दङ जों बयबो मिथियो। बिब्दिनो जोङो दिनैहाय जोङो दा लासे 86 जन पेसेन्टखौ जोङो नायनो सक्षम जादों। बेजोंनो लोगोसे आरो गोबां पेसेन्टफोरा बाहेरायाव दङ। दायो जोङो मोनथिनाय बायदिब्ला 37 जन माने 36 जन केन्सार पेसेन्टआ जोंनि नैबेयाव ओंखारदों। मुलि बायदिसिना निस्सय जिहेतु जोङो फ्रि होदों। बिब्दिनो जेनेबा सिम्पोल जेनेबा इसे जि मुलिया एसे गोनांथि जानाय बेफोरखौ जोङो होनो सक्षम जादों। माने डाक्टरा होगासिनो दङ। खुगा सुनाय खुगाखौ माउथ फ्रेसनि मुलिखौ होनाय जादों। बेजों लोगोसेनो पेरासिटामल गेसनि मुलि गुजुनायनि मुलि बिब्दिनो गोबां मुलिखौ जोङो प्रभाइड खालामदों बा होदों आरो। अपारेशन माने दाहायो जोङो डाक्टरजों रायज्लायदों जिहेतु 37 जों पेसेन्टआ ओंखारदों। बेखौ जोङो माबायदि मा प्रसेसआव लांनानै जोङो अपारेशनखौ खालामनो हागोन बिनि सोमोन्दै जों डाक्टरजों रायज्लायगोन। आरो जिहेतु जोंहा बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियना दिनै BPF निनो मोनसे विंस। बे हिसाबै जोङो मानाव गेदेर जोंनिनो भेरगाव समस्तिनि TCLC आदा बिक्रम दैमारि दङ, खगेन बसुमतारी दङ आफादगिरि हिसाबै। बेजोंनो लोगोसेयैनो दिनैहाय जोंहा मानाव गेदेर चिफ हाग्रामा महिलारि सार दङ। बेजों लोगोसेनो कास्टम बसुमतारी सार दङ, प्रहलाद ब्रह्म सार दङ, रिन्जय बर' सारमोन दङ। बिथांमोनजों जोङो जिरायनानै जोंनि बे भेरगाव समस्तियाव जानाय जि केन्सारनि जि बांबोनाय बेखौ लानानै जों माबा मोनसे इनिसियेटिभ लानो हायो नामा बेखौ जोङो सावरायगोन।